हाय फ्रेन्ड्स, रुबिक्स किउब सल्भ खालामनो सोलोंनि फै पार्ट 5, माने लास्ट पार्टआव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। दिनै जोङो रुबिक्स किउबनि थार्ड लेयार सल्भ खालामगोन। आवगायाव जोङो फार्स्ट लेयार आरो सेकेन्ड लेयारखौ सल्भ खालामखाबाय। फार्स्ट लेयार आरो सेकेन्ड लेयारखौ बोरै सल्भ खालामदों, बेखौ नायनो थाखाय डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ। स' डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामब्ला नुगोन। स' दिनैनि पार्टखौ बांद्राय बाथ्रा बुङालासैनो स्टार्ट खालामनोसै। थुदो। हुरे, जोङो किउबखौ सल्भ खालामनो हाबाय। स' दिनै जोङो लास्ट लेयार सल्भ खालामगोन। लास्ट लेयार सल्भ खालामनायनि गिबि स्टेपा जाबाय, जोङो बे आप साइडआव, सायाव जे बे येल्ल' दङ, बे येल्ल'खौ आवगायाव जोङो बेबायदि क्रस खालामनांगोन, येल्ल' क्रस। फार्स्ट लेयाराव जों जाबायदि वाइट क्रस खालामदोंमोन, बेबायदिनो लास्ट लेयारावबो जोङो सिगांग्रो येल्ल' क्रस खालामनांगोन। बे येल्ल' क्रसखौ खालामनो थाखाय जोङो आवगायावनो जायखिजाया मोनसे साइडआव लानानै बे सिगांनि माबाखौ, फ्रन्टखौ, एफखौ जोङो क्लक वाइज गिदिंनांगोन। एफ, एफ निफ्राय राइट एलगरिदम। ओमफ्राय बे जों जे बेखौ एफ लाबोदोंमोन सिगाङाव, बे एफखौ लांफिननांगोन, एफ प्राइम। बेयो बेबायदि जाबाय। दा बेबायदि जानायनि उनाव जों जेब्ला बे येल्ल'नि मोनसे क्रसनि मोनसे माबाखौ मोनबाय, होमबा जोङो बेखौ बेबायदि हल्ड खालामनांगोन। बेबायदि बे येल्ल'खौ जोङो जेन 9था, 9 आरो 12आव, बेबायदि 9 आरो 12आव नांनाय बायदि हल्ड खालामनांगोन। बेबायदि लायोब्ला 12 आरो 3आव, 12 आरो 3निथिं लाब्ला जानाय नङा। बेबायदि 3 आरो 6आव लाब्लाबो जानाय नङा। बेबायदि 6 आरो 9आव लाब्लाबो जानाय नङा। जोङो बेबायदि हल्ड खालामनांगोन, 9 आरो 12। मोनसे येल्ल'आ 12आव आरो मोनसे येल्ल'आ 9आव जुदि घुरि जायोमोनब्ला बेबायदि हल्ड खालामनांगोन। हल्ड खालामनानै आरो दासो खालामलांनाय एलगरिदमखौ जों खेबसे खालामबावनांगोन। बेबायदि एफ माने फ्रन्ट साइड आरो राइट हेन्ड एलगरिदम, बेनिफ्राय एफखौ आरो लांफिनदो, एफ प्राइम। दायो जोङो बेबायदि माइनास सिन मोनबाय डाइरेक्ट, 9 टु 3। माने बे जुदि घुरि जायोमोनब्ला 9 आरो 3आव नांगौमोन आरो बेबायदि माइनास मोनबाय। बे माइनास मोननायनि उनाव ओमफ्राय जों आरो खेबसेबाव खालामनांगोन। बेबायदि एफ, राइट हेन्ड एलगरिदम आरो एफ प्राइम, एफखौ गिदिंफिनदो। नै क्रस जाबाय जोंना। बुजि मोनदों जानांगौ। आरो खेबसेबाव F, right hand algorithm, F prime. बेनि उनाव नायबाय जोङो, बेबायदि दङ। थ' बेखौ जोङो रटेट खालामनानै बेबायदि लानांगोन, 12 9, बेबायदि उल्था एल। बेनिफ्राय दायो जोङो आरो एफ, राइट हेन्ड एलगरिदम आरो एफ प्राइम। नै माइनास मोनबाय जोङो। माइनास मोननायनि उनाव आरो खेबसेबाव एफ, राइट हेन्ड एलगरिदम आरो एफ प्राइम। नै नैलाय क्रस मोनबाय, क्रस। बाखिफोरा दङ। आरो बेबायदिनो बे क्रसखौ मोननायनि उनाव जोङो दायो बे कर्नार पिसखौ नायनांगोन। बे कर्नार पिसखौ नायनांगोन फारब्रैथिंनिबो। बे फारब्रैथिंनि कर्नार पिसा बे कर्नार पिसजों मिलिदोंना मिलाखै, बेखौ नायनांगोन। दायो बे कर्नार पिसा मिलिनानै दङ। नै जाबायदि सायाव येल्ल' नांगौ, साइडआव ग्रिन नांगौ आरो रेड। बे येल्ल', ग्रिन आरो रेड थिग थाक मिलिना दंखायो। ओंखायनो बे कर्नार पिसा बेजों मिलिदों। दायो जों गुबुनखौ नायनोसै। बेयो कर्नार पिसा अरेन्ज, ब्लु आरो येल्ल', अरेन्ज, ब्लु नङा, बेयो ग्रिनसोमोन, मिलायाखै। बेबो मिलायाखै, रेड गैया। बेबो मिलायाखै। स' बे मोनसेल' मिलिदों। जोङो मोननै मिलिनो, फारसेथिं मिलियो नामा, बेखौ आवगाय नायग्रोनांगोन। दा बेखौ जों चेन्ज खालामना नायनोसै। बेबायदि ग्रिन, ग्रिन, अरेन्ज आरो येल्ल'। थारमाने दायो एकदम एक्जेक्ट मिलिनो नङा, खालि बे कर्नार पिसा बे मोनथाम रंजों, बे मोनथाम। गाबजों मिलिनांगोन आरो। थ' बेयो बेजों मिलिगोन आरो बेयो बेजों मिलिया, बेयो रेड, बेजोंबो मिलिया। एसे नायनांगोन जोङो, नायनोसै। दा बेयो नाय, बेयो मिलिबाय नै, अरेन्ज ब्लु आरो येल्ल', बेयो बेनिनो कर्नार, बेयावनो बेनो बेनि जायगाया। आरो ब्लु रेड आरो येल्ल', बे ब्लु रेड आरो येल्ल'आ बे बेनिनो जायगा, नाथाय उल्थासो दङ, उल्थाथिं दङ, नाथाय बेनो बेनि जायगाया। स' जों बेयावनो लाबोनो हागोन। ओमफ्राय बेयो ग्रिन रेड आरो येल्ल', बेयो बेजों मिलिया, बे आरो बेयो मिलिया, बेयो रेड गैया बेथिं, रेडआ बेथिंसो दङ। स' जोंनि मोननै मिलिबाय, बेनिफ्राय मोननै मिलियाखै। स' जोङो दायो जे बे थिंनिया मिलियाखै, जों लेफ्ट हेन्डआव मिलिनायखौ लाखिगोन, बेयो गावजों गाव मिलियो, मिलिनायखौ लाखिगोन। आरो बे मिलियाखौ राइट साइडआव लांगोन, राइट साइडआव लागोन, राइट साइडआव लानानै जोङो दायो जोंनि एलगरिदम खालामगोन। जोंनि राइट हेन्ड एलगरिदमखौ खेबथाम खालामगोन, राइट हेन्ड एलगरिदमखौ खेबथाम खालामगोन जोङो। 1 2 3 खेबथाम। बेनि उनाव जोङो बेथिं रटेट खालामगोन। जों बेथिं रटेट खालामगोन, रटेट खालामनानै जोङो बेखौ खेबथाम होगोन आरो लेफ्ट हेन्ड एलगरिदमखौ खेबथाम। 1 2 3। दायो खेबथाम राइट आरो खेबथाम लेफ्ट एलगरिदमखौ खालामनायनि उनाव जों नायनोसै मिलिदोंना मिलायाखै। नाय बेयो अरेन्ज ग्रिन आरो येल्ल', बेयो ब्लु अरेन्ज आरो येल्ल', बेयो रेड ब्लु आरो येल्ल', बेबो मिलिदों, बेयो ग्रिन रेड, नै गासैबो मिलिजोब्बाय, गासैबो मिलिजोब्बाय। नाथाय गावजों गावनि गावनि जायगायाव गैया, बेयो बेनिनो पिस, नाथाय बेयो रेडआ बेथिं फैगोन आरो ग्रिना बेथिं थांगोन आरो येल्ल'आ सायाव थांनांगौ। स' दायो जोङो बेबायदि खालामनो थाखाय दायो जोङो बे क्रस थानायनिथिं येल्ल'फोरखौ लाबोजोबनांगोन, बेफोरावबो येल्ल' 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 लाबोगोन जोङो दायो। दायो बेखौ लाबोनो थाखाय जोङो बे किउबखौ आरो उल्थाथिं लानांसिगोन, अपजिटथिं, व्हाइटथिं। व्हाइटथिं लानायनि उनाव जोङो मा खालामनांगोन, जोङो राइट हेन्ड एलगरिदम खालामनानै, राइट हेन्ड एलगरिदम खालामै खालामै जोङो बेयाव येल्ल' लाबोगोन। बे बेथिं येल्ल' फैयासिम जोङो राइट हेन्ड एलगरिदमखौ खालामबाय थागोन। बेबायदि राइट हेन्ड एलगरिदम, येल्ल' फैदों नामा फैयाखै, आरोबाव खेबसेबाव येल्ल' फैदों नामा फैयाखै, आरोबाव खेबसेबाव येल्ल' फैदों नामा फैयाखै, आरो खेबसेबाव येल्ल' फैबाय नामा, अ येल्ल' फैबाय, येल्ल' फैबाय। येल्ल' फैनायनि उनाव बे आखाइ हमनायखौ जेब्लाबो दा नागार, बेखौ बेबायदिनो हमबाय था। दायो बे येल्ल' फैबाय, येल्ल' फैनायनि उनाव जोङो बेखौ गिदिंहोनांला। दायो जोङो बेबायदि बे जोंनि बे जायगायाव बे गुबुन माबाखौ लाबोगोन, येल्ल' गैया बेखौ, येल्ल' गैयैखौ लाबोनानै आरो राइट हेन्ड एलगरिदम खालामगोन। येल्ल' फैबाय नै, येल्ल' फैयासिम बेफोर लेथेर फेथेर जाजोबब्ला बेखौ दानाय, बेयो उनाव गाव गावनो मिलिगोन, जिंगादासि गाव गावनो मिलिगोन बेयो। दा जोङो येल्ल' फैबाय, येल्ल' फैनायनि उनाव आरो जों बेबायदि रटेट खालामना लाबोनोसै येल्ल' गैयै पिसखौ। येल्ल' गैयै पिसखौ लाबोनायनि उनाव जोङो आरोबाव राइट हेन्ड एलगरिदम, येल्ल' फैयाखै, येल्ल' फैयाखै, व्हाइटसो फैदों, येल्ल' फैयाखै, नै येल्ल' फैसिगोन, नै येल्ल' फैबाय। येल्ल' फैनायनि उनाव जोङो आरो बे मोनसेल' दंबावो जोंहा येल्ल' फैनो गोनां, बेखौ लाबोबाय रटेट खालामनानै। बेनि उनाव जोङो दायो येल्ल' फैनायसिम येल्ल' फैबाय, दायो येल्ल' फैनायसिम जोङो एलगरिदमखौ खालामबाय। बेनि उनाव जोङो नै जोंनि गासैबो येल्ल' जाजोब्बाय। येल्ल' जाजोबनायनि उनाव जोङो येल्ल'थिं फैनानै दायो जों नायसिगोन बेयो मिलिदोंना मिलायाखै। नैलाय मिलिबाय, बेयो मिलिबाय, बेयो येल्ल'बो मिलिबाय, नाथाय बैयो मोनसे दङ, गासैबो फ्राय मिलिजोबदों, नाथाय मोनसेल' मिलिनो गोनां दंबावो। बे मोनथामा माब्लाबा माब्लाबा बेबो थायो, बेबायदि थायो आरो गेजेरनि थार्ड लेयारनि माने इच पिसा मिलियै जागोन आरो बेबायदि मोनसे मिलिनाय जागोन। दा बेखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो आरोबाव एलगरिदम बाहायनांगोन। जोंनि आवगायनो बुंनाय दंखायो जों मोननैल' एलगरिदम इउस खालामगोन। बे एलगरिदमनि मादावनो जोङो खालामनानै बेखौ सल्भ खालामगोन। दायो। जुदि बेबायदि मिलिनाय दङब्ला मोनसे साइड, होमब्ला बे साइडखौ जों फ्रन्टिं लागोन। आरो जुदि जेबो मोनसेबो मिलिनाय गैयाब्ला, गासैबो जुदि बेबायदि गुबुन गुबुन जोब, बेयाव जुदि गुबुन थायोमोनब्ला जोङो जायखिजाया मोनसेथिं लानानै खालामबानो जागौमोन। नाथाय जोंहा मोनसे फारसे साइड मिलिनाय दङ, ओंखायनो बे फारसे साइड मिलिनायखौ जोङो फ्रन्टआव लागोन। आरो जोंनिथिं फ्रन्टआव लानानै जोङो दायो राइट हेल एलगरिदमखौ खेबसे खालाम जाबाय। बिनि उनाव बेयावनो लेफ्ट हेन्ड एलगरिदमखौ खेबसे खालाम जाबाय। राइट खेबसे खालामबाय जोङो आरो लेफ्ट खेबसे खालामबाय। बिनि उनाव राइट हेन्ड एलगरिदमखौ खेबबा खालाम, 1, 2, 3, 4, 5, बेबायदि नुगोन। बिनि बे बाराव एबारे लेफ्ट एलगरिदमखौ खेबबा, 1, 2, 3, 4, 5 जाबाय। जोंहा नै बेयो जाबाय। औ, मिलायाखै देखुन। ए थ' जेबो जाया, जिंगा दासि। जों बेबायदि खेबसे खालामनायाव जुदि बेयो बेबायदिनो थाफिनोब्ला आरो खेबसेबाव खालामनांगोन जोङो। थ' जों मा खालामदोंमोन? Right hand algorithm, left hand algorithm खेबसे खेबसे, बिनि उनाव राइट हेन्ड एलगरिदम खेबबा, खेबबा, खेबबा खालामब्ला बेबायदि जागोन। बिनि उनाव आरो लेफ्ट हेन्ड एलगरिदमखौ खेबबा, 1, 2, 3, 4, 5, नैलाय जाबाय। हुरे, जोङो किउबखौ सल्भ खालामनो हाबाय।